थांफेराखै माबोरै जायो मिथिया दा नायनोसै बैयाव गायनांगौ स्लाइडिं जानानै गोलैबाय हाजोआ गोजौ बिदिनो माबायदि गोलैयो नायदो मोजां जाखायोमोन आंना सेस नहीं आएगा जैसे लगता है इधर का आएगा ये वाला आएगा yang bisa kau sebagai kasih egarta sampai di mana di gitu सोनो नागिरदों थाव गारि दंफैयो अयथासार समायनालै जायगायालाय बर'फोरा नायलाय माबायदि हाजो जों बिसिबांबा गोजौ दंखायो नायलाय बै दै हा आरो नायबावदो नै बेसेबांबा गोजौ हाजो दंबावो बे गारिया बलबनि गलांदोंमोन जाहैदों दा बबाव गलांदोंमोन बेखौथ' मिथिला नुनायफोरा बुंदों बे गलांदोंमोन केबेनल'सै मानसि दंबाबो मा जाखो बेखौबोथ' मिथियासै जों मोजाङै बिराद गोथौखा मिथिबायना ओरैनो नायनानैथ' गोथौ नङा बायदि नुयो ओमफ्राय दंफांफोरखौ नायदो बेफोरो नै आरो नैबे हाजोआथ' बहुद गोजौ बे लामाजोंनो मुसुखा होननाय जायगायाव थाङो माने बेयाव टुरिस्ट जायगा बेरायनो बिराद मानसि फैयो गुबारफोरबो फैलाबायो बिरादनो राइडारफोर फैयो बहुदनो मैया बिराद बुरजा थांदों राइडारफोर भिडिअ खालामनो सोलाबासै मैया मानो होनोब्ला आं मेचिन सालायदोंमोन बेखायनो सोलाबासै थांनो मोननायनि टाइम जाथारसिगोन माथो खालामबावनो बेफोरखौनो मावनानै जायाबालाय